हेलो फ्रेंड्स बरायबाय माय ब्रटेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव नोंथांमोननो मोनसे एनालाइज भिडिअ लानानै फैदों। बेनो जाहैबाय सीएम आत्मनिर्भरनि रांखौ मार्चआवनो मोनगोन होनदोंमोन, नाथाय बिखौ मोनगोन एबा मोनला एबा दायो मा जानानै दं बेनि प्रसेसा, लोगोसे 30 दिन बारलांबाय इन्टारभिउ लाखांनाया एबा लानायनि उनाव दाबो माने पेमेन्टखौ मोनाखै, माबोरैहाय जागोन एबा खायसे खायसेना गोबाङानो माने इन्टारभिउ फैयाखै एबा कल फैयाखै, बेनि माखासे कुइसन्सफोर सोमजिदों। लोगोसे SHG एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि रांखौ मार्चआवनो होनो होनदोंमोन, बेखौ मोनगोन एबा मोनला एबा मोनोब्ला माब्ला मोनगोन बेनि सायाव माखासे बे भिडिअनि गेजेरजों क्लियार जानानै फैगोन। बेनिफ्राय अरेल टेस्ट एबा इन्टारभिउ माब्ला जागोन एबा माबायदि जागोन बेनि सोमोन्दैबो जों मिथिनानै लागोन। आरोबाव माखासे PM किसाननि गोदान इनस्टलमेन्ट एबा 17 इनस्टलमेन्ट, लोगोसे 3.0 अरुणोदय एबा गोदान बेनिफिसियारि सोसननायनि सायाव दायो बेनि मा खौरां दङ एबा माब्रैहाय बिनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन बे भिडिअनि गेजेरजों। बेनिखायनो नोंथांमोना आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन, गासैबो जाहाथे बुजिनानै मोननाय बायदि। लोगोसेनो फिसा रिकुवेस्ट नोंथांनिसिम खालामबाय जे नोंथाङा चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम, जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। बेनिफ्राय लोगोसे नोंथाङा खाथियाव थानाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला, जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअफोरा नोंथांनि खाथिसिम जाहाथे गोख्रैनो सौहैयो। दायो जोङो गिबियाव क्लियार खालामनानै लागोन सीएम आत्मनिर्भरनि इन्टारभिउआ दाबो सोलिगासिनो दङ। नोंथांमोना जायफोरनाखि इन्टारभिउ मोनाखै नोंथांमोना बेवहाय जिंगासिनांगौ गैया, नोंथांमोनाबो इन्टारभिउखौ लानो मोनगोन। मानो होनबा बियो सिरियाल वाइसआव जादों जानांगौ, बिनि थाखायनो थांनाय समावबो जायफोरनाखि इन्टारभिउ लानो मोनाखैमोन बिथांमोनहाबो मोनबाय। बेबादिनो आसा खालामो नोंथांमोना फारि फारि होबाय थानो मोनगोन। दासिमबो सोलिगासिनो दङ सेक्टर वाइसआव, गावबागाव सेक्टर गावबागाव प्रजेक्टनि गावबागाव इन्टारभिउ सोलिगासिनो दङ डिस्ट्रिक्टआव। नोंथांमोनहाबो मोनगोन आसा खालामबाय। बिनिफ्राय लोगोसे माखासे कुइसन खालामदों जे 30 दिन गाहाम बारलांबाय माने इन्टारभिउखौ मोननानै, नाथाय दाबो राङा हाबाखै फार्स्ट किस्तिया। बेफोरबायदि फार्स्ट किस्तिखौ नोंथांमोना मोनगोन, नाथाय दानि मार्च दानाव नोंथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनियानो जा सीएम आत्मनिर्भरानो जा नोंथांमोनहा दायो नोंथांमोना मोनथ'नाय जानाय नंला। जेराव सीएमआ फोसावदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनिखौबो 10,000खौ नोंथांमोना मार्च दानावनो मोनगोन, आरो लोगोसे आत्मनिर्भर नोंथांमोनहा जायनाखि एप्लाइ खालामदोंमोन इउथ स्किम बेखौबो नोंथांमोना मार्चआवनो मोननायनि सिम बिथाङा फोसावदोंमोन। नाथाय बिथाङा फोसावदोंमोनब्लाबो दायो बियो जानो हानाय नङा, मानो होनब्ला दायो इलेक्सननि थाखाय कड अफ कन्डाक्ट सोलिबाय, मडेल कड अफ कन्डाक्ट। इलेक्सन कमिसना मोनसे गाइडलाइन फोसावबाय, बिनि थाखायनो गासै गभर्नमेन्टनि स्किम एबा पेमेन्ट जानाखि हाबनांगौ मोननांगौ बैफोरबायदि माखासे पेमेन्टफोरखौ दायो होनो मोनथ'ला, स्टप खालामनानै दोनथ'बाय। बिनि थाखायनो नोंथांमोना दायो मार्च दानाव मोननो गोनां जायनाखि नोंथांमोना पेमेन्ट बेफोर गासैखौबो नोंथांमोना मोनथ'नाय जानाय नंला, मानो होनबा पलिटिकेल इनभल्भ थायो नालाय। बिनि थाखायनो नोंथांमोना बेहाय रांनि माखासे प्रसेसफोरखौ मावनाय जाथ'वा, बेखायनो नोंथांमोना मोनथ'नाय जानाय नङा। दायो जेराव इलेक्सन दङ 19 एप्रिलाव इलेक्सन जानानै बिनि रिजाल्टआ जुननि 4 तारिखआवसो होगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना आफ्टार रिजाल्टनि उनाव एबा आफ्टार 4 जुननि उनावसो नोंथांमोना बिनि माखासे प्रसेसफोरा जोबखाङोब्ला एबा बिनि गभर्नमेन्ट प्रसेस जायनाखि गभर्नमेन्ट सेटआप खालामगोन बिनि उनावसो नोंथांमोनहा गासिबो अफिसियेल खामानिफोरखौ बिथांमोना प्रसेसआव लाफिनगोन। बिनि थाखायनो नोंथांमोना बिनि उनफारसेसो नोंथांमोननि मोननो गोनां जायनाखि 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो लोगोसे आत्मनिर्भर स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्ट बेखौ नोंथांमोना मोननो हानाय जागोन। नाथाय माखासे भेरिफिकेसन एबा भेरिफाइ प्रसेसफोरा दासिमबो सोलिदों, माखासे सोलिथ'गासिनो दङ। नोंथांमोना बेखौ माब्ला फोजोबो एबा माब्ला स्टप खालामो बेखौ बुंनो हाया। नाथाय नोंथांमोना गोबाङानो कुइसन खालामदों SHG जा इन्टारभिउ लागोन सीएमआ फोसावदोंमोन बे इन्टारभिउखौथ' लाखागोनखा, मानो होनोबा बेनो मोनसे सिलेक्सन प्रसेसनि मोनसे भेरिफाइ, बेबो लास्ट प्रसेस। मानो होनबा क्राइटेरिया जेरावहाय ST हिसाबै 7सिम गथ' थानो मोनो, साबैसे गथ' दङ गैया बेखौ बिथांमोना कुइसन खालामगोन। आरो 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि हिनजावसा गथ' दङ नामा बेफोरावहाय येस अर नो नोंथांमोना होनो मोनदों, बेफोरखौनो बिथांमोना सोंनानै भेरिफाइ खालामगोन जे बे अरेल टेस्टनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ एप्रुभ खालामनाय जागोन। बेफोरबायदिनो मोनफा मोनफा नोंथांमोनखौ कुइसन खालामगोन। बेफोर कुइसना एबा इन्टारभिउआ गोरा जानाय नङा, नोंथांमोना बेनि गेजेरजोंबो क्लियार जानो हाखागोन दि नोंथांमोननि जानाखि क्राइटेरिया नोंथांमोननि सेल्फ हेल्प फर्मावनो नोंथांमोना मोननो हादों, बैफोरनि सायावनो बिथांमोना कुइसन खालामगोन। बियो जेबो गोरा नङा। नोंथांमोना गोबाङानो गिदों जे बे कुइसनाव फेल जागोन नामा, बा फैसाखौ मोननाय नङा नामा, गागोन नामा, सोखागोन नामा, बेफोरबायदि गोबांथार नोंथांमोना कनफिउस फैदों। नाथाय बेयो नङा, बेयो गोरा मोनसे इन्टारभिउ बा अरेल टेस्ट जाया। नोंथांमोना जानाखि क्राइटेरिया बेफोरनि सोमोन्दैनो नोंथांमोनखौ सोंगोन नोंथांमोना मा केटेगरिनि बेखौ सोंगोन, साबैसे गथ' दङ बेखौ सोंगोन बिथांमोना। बिनिफ्राय माखासे
जानाखि 3 बोसोरनिफ्राय 14 बोसोरनि गथ' हिनजावसा दं नामा बेखौ सोंगोन आरो जुदि दङब्ला बेखौ स्कुलाव एडमिसन खालामदोंना खालामाखै फोरोंगोना फोरोङाखै बेफोरबायदि बिथांमोना माने कुइसन खालामगोन आरो बिनि गेजेरजों नोंथांमोना जा 10,000 खौ नोंथांमोना मोनो अब्लाबो बिनि गेजेरजों नोंथांमोना मा मोनसे प्लेनिं खालामगोन बेफोरनि सायावबो बिथांमोना सोंनाय जागोन बेफोरबायदिनो फिसा फिसा नोंथांमोनखौ कुइसन खालामगोन आरो साफायाव आरो गोबावथार कुइसन नोंथांमोनखौ सोंनाय नङा बेयो जेबो गोरा टेस्ट नङा आरो नोंथांमोना बेफोरखौ इजियैनो नोंथांमोना बयबो हागोन आसा खालामो दायो गुबुन मोनसे सोंथि क्लियार खालामनो लादों नोंथांमोना जे सिगाङाव बेवहाय 16 इनस्टलमेन्ट 28 फेब्रुवारियाव नोंथांमोना मोनसे इनस्टलमेन्ट मोननो हादोंमोन 16 इनस्टलमेन्ट पीएम किसाननि सायाव बेनिफ्राय गोदान बेनिफिसियारि सोसनगोन होननानै गभर्नमेन्टआ जेरावहाय फोसावनाय लेखा बेखौ नोंथांमोना कुइसन खालामदों 17 इनस्टलमेन्टखौ माला मोनगोन आरो गोदान बेनिफिसियारि माब्ला लागोन बेफोरबायदि नोंथांमोना गोबांथार कुइसन खालामदों नाथाय नोंथांमोना 17 इनस्टलमेन्ट दायो मोनथ'नाय जानाय नङा मानो होनबा दायो इलेक्सनबो दङ आरो बेवहाय नोंथांमोना 28 फेब्रुवारियावसो मोनदों नालाय दानो मोनथ'खाया 4 दाननि उनावसो एबा 4 दानजोंसो नोंथांमोना खनसे इनस्टलमेन्टखौ मोननो हानाय जायो नालाय जेराव बेवहाय नोंथांमोनहा दानो मोननाय जानाय नङा मानो होनबा इलेक्सन फैबाय आरो बेहाय नोंथांमोना जानाखि सरकारा थाबाय थागोन अब्लासो नोंथांमोना बेखौ मोननाय जागोन जुदि गोदान सरकार फैयोब्ला बे सरकारा थायाब्ला नोंथांमोना बेखौ मोननाय जानाय नङा बेनिखायनो 17 इनस्टलमेन्टनि दायो खोथाया फैथ'नाय नंला आरो गोदान बेनिफिसियारि सोसननायनि खोथा बेवहाय जेबो ओंखारथ'नाय नंला दायो स्टप जाबाय एबा कड अफ कन्डाक्ट नांबाय बिनि थाखायनो नोंथांमोना गोदान बेनिफिसियारि आरो लोगोसे 17 इनस्टलमेन्टनि सोमोन्दै बेवहाय जेबो खोथा फैथ'नाय नंला बियो स्टप जानानै थाथ'सिगोन आरो उननि समावसो नोंथांमोना बिनि खौरांखौ जेब्लानाखि 4 जुन आफ्टार इलेक्सन रिजाल्टनि उनावसो नोंथांमोना गोदान खौरांखौ मोननो हाफिननाय जासिगोन लोगोसे अरुण'दय 3.0 नि खौरांखौबो बेनि गेजेरजोंनो सेम नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जाबाय